लोगोफोर दसे फैदो आरो ना दिनैसो फैदो आं गोबावदो आं लाइफआव फैनायखायसो फैदो ना नोंसोरो मा मोनजाबोखो जाबोदो मैसो बिगुर खबर नायसं डेन्जार हेलौ लोगोफोर निजम अफिसियेल हेलौ रिजु आई एम फार्स्ट थैंक यू सो माच आगै निजम मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आंबो दिनैसो फैदो आरो ना गोबाव जाबायमोन फैयैया एसे गोसायै रायलायदो आवाजआ ओंखाराखै ओंखारलांदों र' रावबो फैयाखै नालाय ओंखायनो गेवाखै आरो ना माथोआ ओंखाम जाबायना जायाखै आरो इउटुब चेनेल हाय बाजै मा खबर होनहरदों आंहा मोजां ओमफ्राय नोंहालाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो आरो ना थेंक इउ स' माच आरो गासैनिसिमबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय निजोम अफिसियेल र' माइक लागायना हो आरो लागायना हो एसे गोसा जाथों होनलाय रावबो फैयैखाय खुगायाव ओंखाराखै आंना थांलायबाय नै नेटाबो जाला आंना हेलौ माजों सोलाखो जोंहा लाव ओंख्रि नोंसालाय मा ओंख्रि मा ओंख्रि जाखो आगै निजोम अननानै खोन्थाहरदो जोंहा लाव दैलाव हाय सिरखा आरो बे इउटुब चेनेल दासो जानो र' बाजै JMR आव शर्ट फिल्मखौ नायहैदो बाजै JMR चेनेलाव जागोन दे शर्ट भिडिअ होदो ना ओंखाम जायाखैनो आरो ना जादो निजोम अफिसियेल जोंना मैथ्रु ओमफ्राय ना बाथोनसो नंगौ नामा गोथावानो आरोना जोंनासो नाबो गैबावा एख' गैया लाव गोजा आलु निजोम अफिसियेल आब' नोंनाव मोनबेसे आइडि दं आंनाव आइडियाना आदाबो जोंनि थायासै